खुलुमबाय गासैनिसिमबो बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आमटेकानि पुर्णिमा फोथाराव बे बोसोरनिनो बयजोंबो अनसायजानाय सावथुन मैनाखौ दिन्थिनो थाखाय थागथियारि खालामनाय जादों। बे सावथुनखौ सोलिबाय थानाय दाननि 19 अक्ट'बर खालाराव दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। बे हाबाफारियाव आंबो नोंथांमोनजों लोगोसे नुजाथिहैगोन। खाथि खालानि गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ बे हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब होफैगोन होननानै आसा खालामबाय। गोजोन्थों। मैना, थारैनो नों जोबोद समायना। सोर नोंसोरलाय? आंनि न'आव फैनानै आंनि फिसालाखौ एरेस्ट खालामना? सोर नोंसोरो? हा? नों पाब्लिक आं सरखार। आं सरकारा गोसो बायदि मावनो हायो। मिथिबाय? सिमाङावनो फैनो नाङा रजे गोरबोआव फै नों आंनि असे जाना गोरोन्थि मावबाय नोङो गथ'। नैबे बिरसिं गावबुराजों सुथ्रु जानाया सिनायाखै नोङो। बुरबक ए सालिया जाबायबो दां।